गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोननि गेजेराव बे समाव आङो लाबोनो सानदों दानो जोङो जोंनि भारत देशआव आरो जोंनि स्टेटफोरावहाय जोंनि बिटिसि एरियायावहाय बयबो शान्तिखौ लुबैयो नाथाय जोङो अशान्तिखौ जोङो नुनो मोनदों मोनसे हारिया जोंनि हारिखौहाय मोनसे टारगेट खालामनायखौ जोङो नुनो मोनदों नोंथांमोना बयबो गेस खालामखाबाय जानो हागौ जेरै दुधनै यावहाय थांनाय जोंनि बर'खौ जिनाहारि खालामनाया सोर आरो जोंनि नैबे थुसि बिलावहाय जिनाहारि खालामनाया सोर बिथांमोनहा नैबे थांनाय जे 2013-14 मायथाइयाव जे संघर्ष जानानै थांदोंमोन बेखौ लानानै जोंनि बर' हारिखौ मोनसे टारगेट खालामदों जानो हागौ आरो दानो एसामिस आरो दिनैहाय मियानि गेजेरावहाय बर'फोरखौबो लाफानानै बिथांमोनहा खौसे जाब्ला हामगौ होननानै नैबे एसामिस मानसिफ्रा हारसा मानसिफ्रा दिनै हास्थायनायखौ जोङो नुनो मोनदों दिनैहाय मिया हाथाव बे जोङो दुंग्लुबबोनाय मोनसे दुंहाव थासारिखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर दिनै मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोङो जोंनि जे भारतबर्षखौ गोग्गो मोनसे समाजाव जोङो लुबैदों सरकाराव जोङो लुबैदों नाथाय दिनै नैबे सिनियर एंकारा दिनै मा बुंदों नोंथांमोनहा खोनासं नैबे थांनाय इलेक्शनाव देरहालांनाय एमपिफोरनि गेजेरावहाय 151 कंग्रेस बीजेपी गासै केन्डिडेटफोरनि गेजेरावहाय स्टाडि खालामनानै टटेल नैबे सरकाराव थानाय सुबुंफोरनि गेजेरावहाय नारी केलेंकारि बा जिनाहारि खालामनाय 151 जन 151 केलेंकारियाव गोग्लैनाय केन्डिडेटफोर दं होननानै बिथाङा बुंदों बेफोरबायदि सुबुंनि गेजेरनि सायावहाय नोंथांमोनहा बोरै मोजां थासारिखौ आरो डेभेलपमेन्टखौ लुबैयो होननानै बिथाङा बुंदों नोंथांमोना बिथांनि भिडिअ क्लिपखौ आं ससे नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जागोन आरो दिनैहाय रेप केसआव गोग्लैनाय कंग्रेसनि साबा आरो बीजेपीनि साबा बेखौबो बिथाङा बुंदों बेसे दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर जोंनि नैबे थांनाय समावहाय जे देरहालांनाय जोंनि जयन्त बसुमतारी बिथाङाबो मोनसे केस दं मा केस दं आं मिन्थिया नोंथांमोनहा आंनिफ्राय साबसिन मिन्थिगौ नोंथांमोनहा मा केस दङ नोंथांमोनहा बेखौहाय कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर रायजो राजाफोर जोङो बोरै बेबायदि गरम मानसिफोरनि सायावहाय मोजां थान्दा माइन्डजों गुबुनखौ साननो हायै रेप खालामग्रा मानसिया खि मोजां साननो हाग्रा गुबुनखौ जिनाहारि खालामनानै गोग्लैनाय मानसिया नारी केलेंकारियाव गोग्लैनाय मानसिफ्रा मोजां खोथा रायजो राजाफोर दिनै नरेन्द्र मदिखौनो बुं जोङो माबा बेटि बाचाव बेटि पढ़ाओ बे मोनसे बिथाङा अभियान लाबोदोंमोन नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर बिथाङाबो 17 बोसोर हाबा जानानै हिनजावखौ नागारनानै दिनै बिथाङा आश्रमाव थारलाबायनानै दिनै बिथाङा दिनै बेबायसिम राजनितिकसिमाव फैनायखौ जोङो नुनो मोनदों बिथाङाबो सासे नारी केलेंकारि होननानै जोङो नुनो मोनदों सासे हिनजावनि लाइफखौ बरबाद खालामनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन मिथिगौ आरो दिनैहाय आङो मोनसे भिडिअ क्लिप लाबोदेरनाय जागोन जोंनि बड'लेण्डनि गेजेरावबो दिनै गोबांथार खौसेथिनि बारहावा बारनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय बिसिबांसिम सैथो जाहैगोन आरो दिपेन बर' बिथाङा बिसिबांसिम ज' खालामनो हागोन बे उननिसो बाथ्रा जाहैबाय ना बिथाङाबो राजनितिकनि मोनसे तालिम होनायनि गेजेरजों नेक्स्ट बिटिसिआवहाय बिथाङाबो मोनसे एमसिएलए इएमजिएम बा सासे एमएलए जानो थाखाय बिथाङाबो हास्थायदों बे मोनसे कुइसन फैदों रायजो राजाफोर दानो जोंनि बर'फोरखौ बिभाजन खालामनाय राजनिति खालामनाय बीजेपीखौ स्ट्रं खालामनो हास्थायनाय बिस्वजित दैमारिमोनखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर आरो जोङो दिनैहाय फेरेंगा बा रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों बिपिएफ आरो इउपिपिएलनि खौसे जानायखौ गासै रायजो राजाफ्रा सोमोनांगोन होननानै बिथांनि भिडिअ क्लिपखौबो आं लाबोगोन बिथाङाबो बेबायदि बाथ्राखौ बुंदों रायजो राजाफोर दिनै जोंनि नैबे आम आदमी पार्टिया जुदि थारैनो सैथोब्ला दिनै अरबिन्द केजरीवाल जे पार्टिनि सिबा बोरै जेलाव थानो गोनां जाखो होननानै नोंथांमोनहा मोनसे कुइसन सोंहरनो हागौ आरो गोबांथार मानसियानो गोबां समावहाय कमेन्ट खालामहरो दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो क्लियारिफिकेसन होनो थाखाय आङो बुंनो थांदों फंनैसो नोंथांमोनहा खोनासंनानै नाय बे दिनैहाय साराब घोटाला बा जौनि केलेंकारियाव बिथाङा दिनै जेलाव थानो गोनां जादों बे जौनि माखासे फैसानि टेक्सफोरखौ लाबोनानै बहा बाहायदों मिथिगौ रायजो राजाफोर एडुकेशन सेक्टराव बिथाङा बाहायफैदों आरो मेडिकेल सेक्टरावहाय आरो गासै दिल्लीयाव थानाय बिसिबांनाखि सिगां कंग्रेस सरकाराव आरो बीजेपी सरकारावहाय
बिलफोर पेन्डिं जानानै दंमोन बेखौ सुख'जोबदों बे फैसाफोरखौ बाहायदों आरो जोङो दानो पान्जाबावहाय सरखार जानाय लोगो लोगोनो गासै कारेन्ट बिलफोरखौ दिनै फ्रि खालामजोबनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर बेबायदि मोजां सरखारखौ नुनानै दिनै फाव फान्दायनायनि गेजेरजों आम आदमी पार्टीनि जोंनि नेता जोंनि फाउन्डार जे अरविन्द केजरीवालखौ जेलाव सोनानै दोनदों रायजो राजाफोर जोंनि प्रिन्सिपालानो जाबाय बयबो फ्रियाव इडुकेसन मोननांगौ समान सोलोंथाइ मोननांगौ बयबो देहाया गोग्गो थानांगौनि थाखाय जोंनि इडुकेसन माबायावहाय मेडिकेल सेक्टराव फ्रि आरो बयबो मोजां सोराङावहाय जोङो नांगौ बिल तिला क्लियार जानांगौ मोजां सान्थि रायजो जानांगौ हिसाबैहाय कारेन्ट बिलफोर फ्रि दै बिल फ्रि बिदि हिसाबै जोंनि मोनसे माबा नैबे आम आदमी पार्टीनि थांखि बिथांखि प्रिन्सिपालफ्रा रायजो राजाफोर जोङो फैबाय थानाय नैबे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो नैबे बिटिसिनि 10 जनसो केन्डिडेटखौ फोसावनो थांगासिनो दङ रायजो राजाफोर आङो सराइबिलनिफ्राय दारायगोन रायजो राजाफोर सराइबिलनिफ्राय आङो दारायगोन नोंथांमोनहा आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन गासैबो जोंनो आङो सराइबिलनिफ्राय जेन देरहायोब्ला जोंनि आम आदमी पार्टीया सरकार दानो हायाब्लाबो किं मेकार जायोब्ला माखासे जोङो मेडिकेल सेक्टरखौहाय फ्रि खालामनाय आरो बेबायदिनो कारेन्ट बिलफोरखौ फ्रि खालामनाय आरो इडुकेसन गासै बे मोनथाम खामानिखौ आङो मावग्रोगोन रायजो राजाफोर आङो जुदि किं मेकार जायोब्ला जोङो दा केलकुलेसन खालामखादों गासै जेनेरेल सिटआव 6टा सिटआव जोङो देरहाहैखागोनखौ जोङो नुखाबाय रायजो राजाफोर ओंखायनो आसा खालामदों जाय केन्डिडेटखौ नोंथांमोननि गेजेरावहाय फोसावनाय जागोन नोंथांमोना बे केन्डिडेटजों लोगो लानानै खामानिखौ मावलांगोन होननानै आङो आसा खालामो दानो जोङो नुनो मोनबाय नैबे सिनियर एंकारा मा बुंदों नारी केलेंकारि 151 जन एमपिफ्रानो आरो रेप केसाव गोग्लैनाय 10 जन एमपिफ्रानो होननानै बिथाङा बुंदों आरो जोङो उननि बेलायाव जोङो नुबाय थागोन बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव खौसेथि जानो हागोन ना हाया आरो जोंनि बर'नि गेजेराव खौसेथि जानो हाया बेखौ नोजोर लाखिनानैसो आंबो स्टेप लानाय जागोन रायजो राजाफोर साफ्रोमबो बिएफपि दैदेनगिरिफोरजों जों सावरायगासिनो दङ खौसेथिनि थाखाय खम समनि गेजेरावनो नोंथांमोना सारप्राइज जागोन मा सिमां ना मोगथां जाखो होनना मोदोम खेबलायलायना लानाय जागोन नंगौना नंगौना होननानै बावैसोनि मोनसे बिराद गिदिर जोंनि खौसेथिनि मोनसे दोहौ फैनो नागिरगासिनो दङ आंजों नोंथांजों जों साफ्रोमबो जयै खौसे जायैनि जाहोन बेवहाय जोङो हानि जेंनाखौ जेरैखि जायाबाबो जोंनि सरकारनि दिनावनो फोजोबगोन होननानै जों एसुरेन्स होदों बे बर' हारसानिल' खोथा नङा एसटि एससि बेनिफ्राय फिसाय थैजानाय बेनिफ्राय फिजिकेलि उइक डिसेबल पार्सन मा होनगोन बर'नि हेन्डिकेप ना बर'नि मा होनगोनथाय अंगहानि ना मा होनो बेखिनि ग्रुपनो पिजिआर हाखौ होनायनि बेबस्था खालामदों गोजोननाय मोनदों आं गोजोननाया मोननै धरननि मोनदों मोनसेया जादों जोङो बिटिसिनि खौसेथि गोरोबलायनाय आरो जौगानाय बे थांखिजों जोंनि इयुन जिउखौ रैखाथि होनायनि थांखिजों जोंनि इउपिपिएल दलआ मानगोरां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बिएपि दैदेनगिरिफोरजों जों सावरायगासिनो दङ खौसेथिनि थाखाय मानोना खौसे जायोब्ला सुथुरा जोंखौ एटेक खालामनो हाया आरो जाय असान्थि सृष्टि खालामनो नागिरदों बे बिटिआर हालामखौ लानानै बिटिसिनि बर' अनाबर' गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै बेखौ जों माबोरै संरैखा खालामनो हागोन बेनि सोमोन्दै जों खौसेथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो खोब खम समनि गेजेरावनो नोंथांमोना सारप्राइज जागोन मा सिमां ना मोगथां जाखो होनना मोदोम खेबलायलायना लानाय जागोन नंगौना नंगौना होननानै बावैसोनि मोनसे बिराद गिदिर जोंनि खौसेथिनि मोनसे दोहौ फैनो नागिरगासिनो दङ जेखियानो जाथों नैथि खोन्थाया जादों नोंथाङा जेखि पार्टियावनो थाया मानो जेखि धोरोमावनो थाया मानो जों बिटिआरनि गासैबो हानि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि इउपिपिएल दलनि गुबै मन्त्र मानोना बर' हारिया
दिनैनिफ्राय 7,000 बोसोरनि सिगांनो जोङो बेवहाय रायजो जाबोदों। 7,000 बोसोर। भारतनि संस्कृतिया, भारतनि राव आसार खान्थिया जोनोम जानायनि सिगांनो जोंनि बर'नि राव आसार खान्थिनि जोनोम जादों होननानै गोबाङा बुंनो नागिरो। बे आं बुंनाय बाथ्रा नङा, बे सान्थौगिरिफ्रा बुंनो नागिरो। बर' बिमाफ्रा, जोंनि बिब' बिनानावफोरा गावनि मिजि मिजि आसिजों दांमोन फिथोबनिफ्राय बा थुलानिफ्राय खुन्दुं थुननानै सोंसे सोंनानै दासे दानानै हरसेनि गेजेरावनो गाब फोननानै दावहायाव गावनि बिसायफोरखौ, गावनि बिदाफोरखौ, गावनि फंबायफोरखौ, गावनि आंगोफोरखौ हगार हरोमोन। जायनि जाहोनाव दिनै जोंनि बर'नि गेजेराव रोनसुन्द्रि मोसानाय ना, रोनसुन्द्रि मोसानाया दङ, बा जोनोम जादों। बेफोरबायदि नागारनो हायै जोंनि जा हारिनि रेखाफोर, बेयो गोमालांनो थांगासिनो दङ। बेनि गुबै थांखियानो जादों आंजों नोंथांजों जों साफ्रोमबो जयै खौसे जायैनि जाहोन। राजखान्थिनि गावबागाव मुलाम्फानि थाखाय जोङो सोरबाया होनो है इउपिपिएलआव थानानै जों हा लास्लायस्लाय उनावहाय बिपिएल होनाय हाखौ जों लागोन, जोंनि सरकारा फैफिनखागोन, बिदि होननानै जाम्बा जाम्बिफोरखौ दा थगायबाय थानायखौ जों दुखु मोनो। दाखालि नैबे थांनाय बैसागु नङा, बिनि सिगांनि बैसागुआव 7,000 बिगा, 7,000 फेमिलि टटेल बाक्सायाव, जोंनि स्पिकारनि समस्थियाव आरो मा समस्ति मोनलाय, बागानपारा समस्थियाव आं बैसागुनि प्रग्रामाव, एबसुनि प्रग्रामाव थांदोंमोन। बावहाय मोननै ग्रुप फैदों हानि जेंना लानानै, जेरै नोंथांमोना दा हानि जेंना लानानै जों सावरायदों। बेवहाय जोङो हानि जेंनाखौ जेरैखि जायाबाबो जोंनि सरकारनि दिनावनो फोजोबगोन होननानै जों एसुरेन्स होदों। बे बर' हारसानिल' खोथा नङा, गासैबो हानि जेंनाखौनो। मोनसे पार्टिया दाना बादा होदों, ओइ प्रमदारि फेरेंगानि आखाइजों होनाय हाखौ लायो नामाब्रा, थांनाङा होननानै। 7,000नि गेजेराव 5,000 बिपिएफ सापर्टार, 5,000 2,000 बिपिएफ सापर्टार, 5,000 इउपिपिएल सापर्टार। दाना 5,000 एप्लाइ खालामनानै दा जोंनियाव सेक्रेटारियेटआव सफैबाय। दाखालि 400 बेसेबांबा माबानि, दा आंनाव दंफैयो, इसिआव पास खालामनानै एप्रुभ खालामगोन नेक्स्टआव बेखौ, बाखि 2,000 थालांसिगोन। आइएनडि मोनसे जादों 2022 मायथाइनि 11 नभेम्बर खालि मोनसे आयेन जादों। नोंथांमोननि हाया बे भिजिआर हा, भिलेज ग्रेजिं, बे भिजिआर हाखौ मोननाया गोरलै खोन्था नङा। 2022 मायथाइनि 11 नभेम्बर खालि मोनसे आयेन बानायदों जे मिशन बसुंधरा होनो आसामिसाव, जोङो मिशन बैसुमुथि होननानै दा बेवहाय बानायदों। बे मिशन बैसुमुथिनि गेजेरजों एसटि एससि, बेनिफ्राय फिसाय थैजानाय, बेनिफ्राय फिजिकेलि उइक डिसेबल पार्सन, मा होनगोन बर'नि हेन्डिकेप ना, बर'नि मा होनगोनथाय अंगहानि ना मा होनो, बेखिनि ग्रुपनो पिजिआर हाखौ होनायनि बेबस्था खालामदों। नै दाखालि 2022 11 नभेम्बराव। दा बेखौ लानानै जों दा हाखौ होनायनि सिस्टेम खालामगासिनो दङ। आरो बे सिमनाया जेब्ला बारलांगोन, गभर्नमेन्टआ जुदि गुबुन रुल बानायबावोब्ला, गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा, नोंथाङा हाखौ बहानिफ्राय मोनगोन? बाइचान्स जुदि बिपिएफआ फैफिनाब्ला, फैफिनगोन होननाथ' बुंनो हाया। 17 बोसोर होनो हायाखै, मा जायोमोन आफादगिरि बे उत्तरनि खोथा, मदाथि आरो पश्चिम गलांजार, बे मोनथाम गामिया भारतआ स्वाधीन जानायनिफ्राय 77 इयार्स जाबाय, सार्भे जायाखै दिनैसिम।